खुलुमबाय नोंथांमोननि थाखाय गोनांथार खौरां लानानै फैदों। अन्नानै भिडिअखौ फारि जोबजासे नायलां। एनडिएफबिखौ जोनोम होगिरि गायसनगिरि बर' हारिनि बिर जोहोलाव रन्जन दैमारि एबा डिआर नाब्लानि 64थि गोथार जोनोम सान फालिदों। गेदेमा रन्जन दैमारिनि 64थि जोनोम सान फालिथाय फोरबो खुंफुंदों इउनाइटेड फोराम अफ एक्स एनडिएफबि आफादा। चिरां जिल्लानि सिङाव थानाय हाग्रामा दालांनि साखाथियाव एनडिएफबिनि गायसनगिरि रन्जन दैमारिनि 64थि जोनोम सान फोरबो फालिथाय खुंफुंदों इउनाइटेड फोराम अफ एक्स एनडिएफबि आफादा। बे हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै हौवाफोरनि भलिबल बादायलायनानै दान्दिसे सम सावरायमेलबो लानाय जायो। लोगोसे बे हाबाफारियाव आफादगिरि सिला बसुमतारी, लोगो आफादगिरि नायसं औवारी बिथांमोनजों लोगोसे गुबुन गुबुन बिफानाव थानाय एक्स एनडिएफबि दैदेनगिरि बिथांमोनाबो बाहागो लाफैनानै हाबाफारिखौ मेहेरगोनां खालामफैयो। ओरैहाय हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै खौरांगिरि मेलनि गेजेरजों खुंथाय गोहोआव थानाय सोरखारखौ एक्स एनडिएफबिफोरनि जेंना जेंसिफोरखौ थाबैनो सुस्रांना होनांगौ होननानैबो गोख्रोङै दाबि दैखांदों। मोनसे दुखुनि खौरां, सरगम नार्जारिया थांनाय सुनिबारनिफ्रायनो गोमानानै दङ। बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमानि सिङाव थानाय रुपहि कुमगुरि गामिनि थागिबि 44 बोसोर बैसोनि सरगम नार्जारिया थांनाय 18 फेब्रुवारि अदेबानि सुनिबारनिफ्रायनो गोमानानै दङ। जाय सानखालि लंपेन्ट गस्ला गाननानै ओंखारलांदों बै साननिफ्रायनो न'सिम फैफिननो रोङाखै। न'खरनि सुबुंफ्रा फोरमायथिनाय बायदिब्ला सरगम नार्जारिया खर'आ बावगारनाय बेराम दङ। न'खरनि सुबुंफ्रा सरगम नार्जारिखौ गोमानायनि मुङाव सालबारि पुलिस थानायाव एजाहार होबाय। बेनिखायनो सोरबाफोर गोमानाय सुबुंखौ बहाबाफोर नुसनबायोब्ला 9101925502 जानबुं नाम्बाराव फोरमायहरनो खावलायदों। क'क्राझारनि ग्रिनफिल्डआव बड'लेण्ड हायुङारि ओनसोल फालांगि मेला खुंफुंदों। 21 आरो 22 फेब्रुवारि साननैनि हाबाफारिजों बिटिआर सरकारनि बानजायनायाव अटुल इनकुबेशन सेन्टार एआइसि आरो सेल्क' फाउन्डेशन जुथाइ बानजायनायाव क'क्राझारनि ग्रिनफिल्डआव बड'लेण्ड हायुङारि ओनसोल फालांगि मेला खुंफुंनाया मैयानिफ्राय जागायबाय। गिबि साननि हाबाफारियाव बिटिआरनि मावफुं सोद्रोमा अरुप कुमार दे, उइलसन हांसदा, रेवरेवा नार्जिहारि, क'क्राझार मिउनिसिपेल बर्डनि मासिगिरि प्रतिभा ब्रह्म, सेल्क' फाउन्डेशननि सिइअ हरि सान्दे, पद्मश्री बान्था मोनगिरि सवेश्वर बसुमतारी बिथांमोना बाहागो लाना हाबाफारिखौ बेखेवना होनायजों लोगोसे गुबुन गुबुन ओनसोलनिफ्राय फैनाय फालांगि, सेल्फ हेल्प ग्रुप आरो रायजो राजाफोरजों गेवलां सावरायनाय हाबाफारि लायो। सनितपुर जिल्लानि टिकियाजुलियाव सिखाव सेरेबनि गिख्रंथाव थासारि। सानथामनि गेजेरावनो सानै आइजोआ सासे गथ'जों लोगोसे 3 आइजोफोरनिफ्राय 64,000 रां खावनायनि दायाव हमजादों। हमजानाय सिखाव सेरेबखौ सन्देनि देबि 40 बोसोर आरो सिमा देबि 40 बोसोर होननानै सिनायथिनाय जादों। रङापारा रेलवे स्टेशनाव न' गैजायै सानै आइजोफ्रा गोबाव समनिफ्रायनो सेलनि सिखाव महरै खामानि मावगासिनो दंमोन। दायो बिसोर आइजो सिखाव सानैखौ पुलिसआ एरेस्ट खालामबाय। सासे बर' आइजोआ गोमानानै दङ। सनितपुर जिल्ला टिकियाजुलि हालामनि अन्थाइबारि गामिनि थागिबि आनजा नार्जारिनि बिसि रिंकु नार्जारिया गोबाव समनिफ्रायनो गावनि गथ' सानैखौ गारनानै गोमानानै दङ। बेनिखायनो सोरबाफोर रिंकु नार्जारिखौ बहाबा नुसनबायोब्ला जानबुं नाम्बार 8798220711 आव फोरमायहरनो खावलायदों दुखुथिया फिसाय आरो गथ'फ्रा। फैगौ मार्च दाननि 17 आरो 18 अक्ट'खालि साननैनि हाबाफारिजों नोरजिया एबा दिसेबोल सुबुंफोरनि क्रिकेट टुर्नामेन्ट खुंफुंनो साखाफारा चिरां जिल्लानि गुरुबासा जोहोलाव सोमला बसुमतारी गेवलां गेलेग्रा फोथाराव साननैनि हाबाफारिजों दिसेबोल सुबुंफोरनि क्रिकेट टुर्नामेन्ट खुंफुंनो साखाफारा जादों। बेनिखायनो जायफोर गेलेनो गोसो बै बिथांमोनखौ सावगारियाव होनाय जानबुं नाम्बाराव फोनांजाब खालामनो खावलायहरदों एमएसटि बिफाननि बिथोनगिरि बिस्वजित गयारी बिथाङा। रादाबा एसेनोसै। भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम साबायखर।